बिराद मानसि फैयो आरोखि गाइस ओमफ्राय नै बेहाय गेजेराव थांनो हायो आरो स' गाइस नै बे आरोना कनकलतानि माबाया नै बे मुर्ति आरोना लामाथिं रेलवे स्टेसन जाबाथाय ओमफ्राय ओरै माबा आरो स' आरोना बेनो जाबाय आरोना गहपुर गाइस माने गहपुरा बेफोरनि थाखायनो फेमास आरोना बेनिफ्राय बिराद समायना आरोना नै हाय गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल स' गाइस माने आङो दायो गहपुर टाउनाव बेरायनो फैदों आरोना बेनिफ्राय नोंथांमोनखौ आङो गहपुर टाउनाव माबायदि आं नोंथांमोनखौ देखायगोन आरोना गाइस बेनिफ्राय मा दङ बेवहाय आरो टाउना माबायदि बांसिनानो नुबाय आरो किसुमाना नुवाखै जानांगौ बेनिखायनो आं माने दिनैहाय माने गहपुर टाउनाव मा दङ आं बेरायनो फैदों आरोना नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय आंनि चेनेलाव जुदि गोदान बावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिबा थ'दो भिडिअखौ जागायनोसै गाइस नैबे जाहैबाय बेबो बिल्डिं शपिं मल ओमफ्राय नैबे ओरैहाय टाउन आरोना ओमफ्राय नै हरैहाय माने फर लाइन आरोना लामाया ओमफ्राय माने हरैबो आरोना बिराद गोलाव जाबाय दे गाइस गहपुर टाउना दाना बेनिफ्राय जा गासिबो दखान गोजा आरोना आं बबेसिमहालागै देखायनो हायो बिसिम देखायनोसै गाइस माने थाबायनायसो नालाय बांद्राय गोजानबो हायाबो जानो हागौ जायसांखिनि हायो आं बेखौ देखायसिनो आरोना गाइस नैबे पेट्रल पाम्प बेफोर गैजा बानायगासिनो दं आरोना गाइस ओमफ्राय नैबे मेन फर लाइन आरोना कमप्लिट जायाखै आरोना माने बानायगासिनो दङ बांसिनानो जाबाय ओमफ्राय गेजेर बबेबा जायाखै आरोना गाइस बे आरो ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा आरोना गाइस दायो होमबाबो आं माने नोंथांमोननो देखायनो हमबाय आरोना आंबो फैबाय थानाय जायादे गाइस आं माने समल' फैनाय जायो आरोना बेनिखायनो आं मालाबा गहपुर टाउनखौ देखायफेराखैमोन दिनैहाय देखायसिगोन आरोना गाइस ओमफ्राय नैबे गारियावहाय माबा मोनसे लाबोदों आरोना थिंखि गिदिरथार बेनिफ्राय नै बियो आरोना गारि बियो बे गहपुरनि मेन लाइन आरोना हरैहाय जोंनि बिश्वनाथ सारिआलि टाउन थाङो ओमफ्राय हरैहाय लखिमपुर धेमाजि ओरै थाङो आरोना गाइस बेनिफ्राय गहपुर मेन टाउना नै बियो आरोना बेखिनिया बेनिफ्राय जायगाया बिराद सोलायबाय आरोना गाइस आगोलावथ' फर लाइन नङामोन दा फर लाइन जानानै बिराद सोलायबाय आरोना बेनिफ्राय नैहाय दै दालां आरोना आं ओरै थांसै एसे स' गाइस नै अखा हानायखाय दैया देरदों आरोना एसे नैबे गिदिर जादों एसे बेनिफ्राय गोबावजों फैनाय ना जायगाफोरखौ एसे बेलेग मोनो आरोना गाइस सान्दुं बिराद गोसा गाइस माने ओरैजा खावसे दं आरोना नै ओरैहाय ओमफ्राय ओरै सान्दुं गोसाथार गाइस लामाथिं रेलवे स्टेसन जाबाथाय ओमफ्राय ओरै माबा आरो स' आं माने बेवहाय ट्राफिक पुलिस दंमोन आरोना बेनिफ्राय लामा क्रसिं खालामदों आरोखि आं ओमफ्राय ओरै साइड बै जा मेन फर लाइन थांबाय आरोना जा लखिमपुर धेमाजि थांगोन आरोना गाइस ओमफ्राय हरैहाय माबामोन आरोना रेलवे स्टेसन थांग्रा आं दा माने कनकलता थानाय जायगायाव थांदों आरोना माने कनकलताखौ जाय जायगायाव दोनदों मुर्ति बानायनानै दोनदों ना बेवहाय आं थांदों आरोना गाइस नोंथांमोनाव एसे देखायनोसै गाइस आं हाबबाय आरोना नैबेहाय जोंहा महात्मा गान्धी दङ बिदिनो आरोना ओमफ्राय नै बिलाइ बियो आरोना नै बे फुख्रि गिदिरथार दं बेवहायनो दङ आरोना कनकलताया ओमफ्राय गोबां मानसिफ्रा बेरायनो फैयो आरोना गाइस नै बेवहाय जोंना महात्मा गान्धी फादारा दङ आरोना बेवहाय नै मुर्ति बानायनानै दोनदों ओमफ्राय ओरै थांनांगौ आरोना गेट दङ बेवहाय गोबां बेरायनो हायो आरोना गाइस नैबे गेट आरो टिकेट लोगो लागिब ना केमन ला 10 टाका ना स' आं टिकेट लानोसै आरोना गाइस आङो नै टिकेट लाखांबाय आरोना 10 रुपिस लायो बेयाव हाबनो थाखाय बिनिफ्राय बिराद समायना आरोना जायगाफ्रा नायदो नै बिराद बिउटिफुल स' गाइस नै बे आरोना कनकलतानि माबाया नै बे मुर्ति आरोना माने माबा खालामनानै दोनदों आरोना बेवहाय मेम'रियेल माबा खालामनानै दोनदों बेनो जाबाय आरोना गहपुर गाइस माने गहपुरा बेफोरनि थाखायनो फेमास आरोना बेनिफ्राय बिराद समायना आरोना नै बेहाय मोनसे फुख्रि रिजर्ट दं आरोना फुख्रि बे नुबायना गाइस आं नोंथांमोननो देखायनोसै आरोना ओमफ्राय नाफोरबो दंबो जानांगौ आरोना फुख्रि आरोना बे बिराद गिदिर स' गाइस नै बिराद गिदिर फुख्रि ओमफ्राय बेवहाय ना दं आरोना गाइस नै मानसिफ्रा बेहाय बिराद फैयो आरोना बेरायनो नै नाया गाइस नै नुबायना नाखौ नै नुबाय गाइस नै खासेवबो दङ ओइ थांबाय खासेव दङ ना दङ गाइस नै मेथाइ होबाथाय बोरै जायो नै बिराद ना दं आरोना नै वाव नाया बिराद ना दं आरोना गाइस ओमफ्राय नै बिराद समायना बानायनानै दोनदों आरोना बेनिफ्राय बिराद मानसिफोर फैयो बेरायनो नोंथांमोनाबो बेरायनो फैयो आरोना गाइस बेनिफ्राय नै ओरैबादि ना दंखायो आरोना नै ना जेव ना जापानि गोजा दे गाइस सेस ना जापानि बे ना खावै बादिया ना जापानि गोजा नै सेस मेथाइ गारबाथाय
बिराद जायो आरोना बिराद समायनाखा आरोना स' गाइस मानसिफोरनो गोबां पिकचार लानानै फैयो ओमफ्राय ओरैहाय थांनो हायो आरोना माने फुख्रिखौ ससे थांनो हायो आरो गेजेरसिमहालागै बिराद स्टाइलखा आरोना गाइस स' हिटखा माने दै गाइस नुबायना नै गाइस नै माबायदि फुख्रिया बे डेक'रेसन खालामनो होदों आरोना बिराद मानसि फैयो आरोखि गाइस ओमफ्राय नै बेहाय गेजेराव थांनो हायो आरोना आं बहाय ससे थांसै नाफोरा नै बिराद गिदिर गिदिर दङ बे फुख्रि आरोना नै बिराद माने मानसिफोर बिराद बेरायनो फैयो आरोना गाइस बेवहाय मोजाङानो ओमफ्राय आं थांफिनसै बिराद मानसिफोर फैयो आरोखि गाइस ओमफ्राय हरैहाय आरोना मेन रडआ दा आं थांफिनसै बेनिफ्राय नोंथांमोनाबो बेरायनो फैयो आरोना गाइस बिराद बिउटिफुल आरोना जायगाया आं गोलोमलायबाय आरोना गाइस माने ओमफ्राय नै बिराद डेक'रेसन खालामनो दोनदों आरोना नै दंफां साया एकदमबारे बिराद समायना आरोना स' गाइस बिराद नाबो दं दै बिराद ना दं ओमफ्राय गोबां मानसिफ्रा बेरायनो फैयो आरोना नोंथांमोना बेरायनो फैयो आं हारसिंसो फैदों दै गाइस आं माने सासे लोगोआवनो फैदोंमोन आरोना बिथाङा बेनिफ्राय दिनै फैनो हादिया आरोना बिथाङा मबाइला सुइस अफमोन बेनिफ्राय फैगोन होननायखाय आंबो फैदोंमोन आरोना बिथाङा दानिसो खोन्थाहरफिनबाय माने गाव एसे उसुबिदानि थाखाय फैनो हायासै आरोना ओमफ्राय आङो बिराद माने बिउटिफुल आरोना गाइस ओमफ्राय हरैहाय माने आइ लाभ गहपुर मोनसे माने बेनार होना दोनदों आरोना गाइस आं नोंथांमोननो बेखौ देखायनोसै स' गाइस आं बेनिफ्राय ओंखारबोबाय आरोना माबानिफ्राय पार्कनिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय नै गासिबो गारि गोजा आरोना आं दा मेन लामाथिं थाबायगासिनो आरोना गाइस साइडआव ओमफ्राय नै बियो आरोना ओरै गहपुर मेन टाउना बेनो आरोना गाइस ओमफ्राय हरैहायबो दं आरोना सोनाबथिं होमबाबो आं माने हरैखौ माने मेन टाउनखौ देखायग्रोनोसै होनना देखायबाय आरोना गाइस ओमफ्राय बेफोर लकेल गारि आरोना बेयाव गारि मानो हायो आरोखि ओमफ्राय ओरै दखान गासिबो आं बिराद गोजान थाबायबाय दै गाइस बिराद गोजाननिफ्राय थाबायबोदों आरोना आं बिराद गोजान थाबायबोबाय ओमफ्राय आं दा थांगासिनो दं आरोना गाइस मानसिफ्रा आंखौ बिराद नायदों आरोना भिडिअ बानायनायखौ माने सान्दुं गोसायाव मा फाग्ला बानायदों सानदों आरोना आंखौ ओमफ्राय माने जेन' बानायगासिनो आरोना गाइस ओमफ्राय टमटमफ्राबो आंखौ बिराद माबादों आरोना सोंदों आरोना बहा थांनो कदजाबो दादा होनदों आरोना ओमफ्राय माने आङो जेबो होनदिया आरो ओमफ्राय नै बेनो आरोना गाइस गहपुर मेन टाउन आं मोनफैबाय आरोना बिराद गिदिर गिदिर बिल्डिं जाबाय दे गाइस सिगाङावहाय नङामोन आरोना नै दा 4 लाइन जानायजों बिराद माने बिउटिफुल नुयो आरोना बिराद गिदिर जाबाय आरोना टाउना बेनिफ्राय आं ससे थांथारनोसै आरोना ओमफ्राय रेल स्टेसना ओरैहाय दं आरोना गाइस ओरै बे बिल्डिंखौ बारनांगौ आरोना एसे गोजान जायो बेनिफ्राय 2 किल'मिटारसो जागोन नामा आं रेल स्टेसनखौ नोंथांमोननो देखायला आरोना गाइस आं माने जास्ट नैबे टाउनखौ देखायबाय बे हटेल आरोना नै बेयो ओमफ्राय ओरैहाय नै आं मेन लामाथिं थाबायगासिनो आरोना गाइस मेन लामाथिं थाबायलांगासिनो दं आरोना बिराद गिदिर गिदिर बिल्डिं बानायगासिनो दं दायो बिराद गिदिर गिदिर बिल्डिं बानायगासिनो दं आरोना गाइस बेनिफ्राय मोजां बेरायनो बिरादनो बरिया आरोना गाइस आं मेन टाउनाव सफैथारबाय आरोना गाइस माने माबानि टाउननि मेन टाउनाव सफैबाय आरोना नै खर'निफ्राय थाबायोब्ला 20 मिनिटसो लागोनदां गाइस माने गोलावथार जाबाय दै गाइस बेनिफ्राय खना खनस्लाथ' आंबो बांद्राय फैफेरबाय थाया नालाय खना खनस्ला बिदिनो गोबावबो लानो हागौ गाइस बेनिफ्राय नै बियो आरोना माने बेखौ डिजाइन खालामदों आरोना नै बियो बेनिफ्राय बेफोरो आरोना ओमफ्राय हटेल दं आरोना गाइस रेस्टुरेन्ट दङ हटेल दङ बेवहाय बायदिसिना जानो हायो आरोना गाइस ओमफ्राय लामाया नै ओरैहाय गोजौ आरोना नैबे गाहाय आरो आं दा निजा थाबायगासिनो दं आरोना गाइस ओरैहाय थाबायगासिनो आरो ओमफ्राय बै गारि थांदोंना बे गारि थांनायथिं रेलवे स्टेसन सहैयो आरोना गाइस नैबेजा आं बांद्राय गोजानसिम थांनाया आरोना माने एसे गोजान जायो नालाय ओमफ्राय भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन ना बेनिखायनो आं माने बांद्राय गोजान थांला आरोना नै बिदिनो आरो गाइस बेनिफ्राय माने नोंथांमोननो आं देखायसिगोन आरोना आइ लाभ गहपुरखौ स' गाइस बेनो आरोना नै आइ लाभ गहपुर बिराद माने गिदिर गिदिर आखरजों लिरना दोनदों आरोना गाइस बेनिफ्राय आं दहाय बेरायनाय पार्कआ बैनोमोन आरोना फुख्रि दङ नाबो दङ ओमफ्राय कनकलथानि पिकचार दङ ओमफ्राय साइडआव फादार महात्मा गान्धीनिबो दं आरोना गाइस बेनिफ्राय आं दा थांफिनसै ओमफ्राय नोंथांमोना बोरै नुदों भिडिअखौ
नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामदो लाइक होदो साबस्क्राइब खालामदो स' दिनैनि थाखाय सानो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअआव थेंक इउ फर वाचिं